खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ गुवाहाटी नोगोराव सोमोनांथावै जिउ गोमानाय जन्मेश्वरी बसुमतारीनि थार बिजिरनाय मोननांगौ होननानै धेमाजि जिल्ला एबसु आबुफ आरो खौसेथि बर' सुबुं आफादा खौरांगिरि मेल लादों। गुवाहाटी नोगोरमायाव जन्मेश्वरी बसुमतारीया सोमोनांथावै जिउ गोमानायखौ नखरजों लोगोसे धेमाजि जिल्लानि माहारियारि आफादफोराबो गनायना लायाखै। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमोनसाफरियाव थानाय 3 नं महनपुर गामिनि राजु बसुमतारीनि फिसाजो थरायना जन्मेश्वरी बसुमतारीनि थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों धेमाजि जिल्ला एबसु आबुफ आरो खौसेथि बर' सुबुं आफादा खौरांगिरि मेलनि गेजेरजों दाबि दैखांदों लोगोसे गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनो खावलायदों। थाबैनो राहा लायाब्ला गोख्रों सोमावसारनाय लागोन होननानै बुंथिदों। धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि हिर'नय स्वर्गियारि बिथाङा खौरां बिबुंथिनि गेजेरजों बिटिआरनि राजथावनि क'क्राझाराव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लाफैदों। क'क्राझाराव फैनानै मैया क'क्राझार सोहोरनि साखाथि खोला सानजा फारसे रहिनागुरियाव गोदानै लुफुंजानाय बिटिआरनि एमसिएलए आरो इएमफोरनि थाखाय थाग्रा न' क्वार्टारखौ मैया सानजौफु समाव बेखेवनानै होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेजों लोगोसेनो बे मोनसे थावनियावनो गोदानै लुफुंजानो गोनां क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि खुन्थियाखौबो गायसनजेननानै होयो गिबि मन्थ्रि बिथाङा। एमसिएलए आरो इएमफोरनि थाखाय थाग्रा न' क्वार्टार बेखेवनाय आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालि लुफुंनो खुन्थिया गायसनजेननाय हाबाफारिखौ मावफुंखांनाय उनाव क'क्राझार सोहोरनि ग्रिनफिल्डआव जानाय गेदेरथार सुबुंगौमा हाबाफारियाव बाहागो लादोंमोन गिबि मन्थ्रि बिथाङा। बेजों लोगोसेनो मैया गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै ग्रिनफिल्डआव बानायब्रबनाय बाथौ थानसालियाव सिबिनाय बावो गिबि मन्थ्रि बिथाङा। मख'जाथावदि ग्रिनफिल्डआव जानाय बे गेदेरथार सुबुंगौमा हाबाफारियाव फ्राय 70,000निबो बांसिन सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। हाबाफारियाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रि बिथां हेमन्त बिश्व शर्माया बिटिसि बिसायख'थिया फैगौ सेप्तेम्बर-अक्ट'बर दाननि गेजेराव जागोन आरो बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि आरो इउपिपिएल जथायै बिसायख'थि गेलेनाय गेलेयिया प्रमद बर' आरो दिलीप शइकियानि सायाव सोनारगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। रुनिखाता बियाब बाथौ गौथुमनि 35थि बोसोरारि जथुम्माया मैया थुंगेबाय। हाबाफारियाव बाहागो लाना खाम्फा बरगयारिया माखासे गोनांथार बाथ्राखौ फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। सोरबाफोर गुबुन धोरोमाव थांबायब्लाबो जोंनि हारिनि इयुनखौ नायहरनानै गावनि गुबै बाथौ धोरोमाव फैफिननानै जयै थानो गोनांथि दङ होननानै फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता बियाब बाथौ गौथुमनि 35थि बोसोरारि जथुम्माखौ 4 साननि हाबाफारि लानानै बियाबनि सिङाव थानाय आस्राबारि संराजा फोथाराव खुंफुंदोंमोन। बेनिनो मैया नैथि मंगलबार बाथौ सान एबा जोबथा सानाव खेराइ फोरबोबो खुंनाय नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङाबो बाहागो लादोंमोन। चिरां जिल्लानि बर' बिजोंनि खौरांगिरिफोरा आरोबाव बाख्नायजाथाव हाबा मावदों। थारैनो रायजो राजानो खौरां फोसावनायजों लोगोसे बायदि बायदि समाज सिबिनायनि बिथिङावबो गोख्रोङै खामानि मावबोनायखौ बिथांमोनखौ नुबोबाय थादों। थिग बेबायदिनो मैया फुंबिलि समाव चिरां जिल्लानि खौरांगिरिफोरा मासे जोखोम जानानै थानाय दाउखाखौ रैखा खालामनानै बेंटल फरेस्ट मावख'नि आइसि प्रमद नार्जारि बिथांनो गथायै मिथिनो मोननाय बायदिब्ला फरेस्ट बिबानगिरिया जिब जुनारनि डक्टरखौ लेंहरनानै फाहामथाय होनानै रैखा होनायनि बाथ्राखौ बुंथियो। थांनाय मैया फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय 9 नं बनरगाव बियाबाव बिपिएफनिफ्राय टिकेट मोननो थाखाय जुबिराम बसुमतारीया फोरमान बिलाइ गथायबाय होनना मिथिनो मोननाय जादों।
बोहैथि बोसोर 2025 मायथाइयावनो बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि बिसायख'थिखौ खुंफुंनाय जागोन होनना फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। बर' बिजोंनि थाखाय बिटिआरनि बायजोनि बर'फोरनो आलादायै फोरोंगिरि थिसनथाइ आनजाद खुंफुंनाय जागोन आरो बिटिआरनि बायजोनि बर' फरायसालिमाखौ फैगौ बाजेटआव सोसननानै सोरखारि खालामनायनि थांखि लागोन होननानै डक्टर रुनुस पेगु बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमोनसाफुरियाव थानाय बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि मावखुलि मोखाङाव खुंफुंनाय गेवलां सावरायमेलाव गाहाय आलासि महरै आसामनि केबिनेट मन्थ्रि डक्टर रुनुस पेगु बिथाङा बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।